नैबे बेंटल कलेजनि थांनाय 22निफ्राय जागायनानै दिनैसिम जोबथि थारिखसिम नैबे कालचार रेलियाव सारा मा फोरमायनो सानो? जों नैबे बेंटल 24 नं बेंटल कलेज उइकआ दाखालि 22 तारिखनिफ्राय फेब्रुवारि 22निफ्राय जागायनानैहाय दिनै 1 तारिख मार्चआव जोबनानै फैबाय। दा जोंहा बहुत मोजाङैनो जोबनायनि लामायाव दायो बे जोबनायजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय कालचारेल रेलि लानाय जादों। बे कालचारेल रेलियाव जोंनि बेंटल कलेजनि स्टुडेन्टफ्रा गावबागाव डिपार्टमेन्टखौ लानानै गावबागाव आलादा आलादा टिमखौ लानानै बिथांमोना दिनै रेलि खालामदों। बेयाव गोबां बे रेलिनि गेजेरजों जेरैहाय पलिटिकेल डिपार्टमेन्टआ बेयावहाय भट फर पिस इउनिटि एन्ड डेम'क्रेसि बेखौ लादों आरो बेबायदिनो बर' डिपार्टमेन्टनि बर' ट्रेडिसनेल कालचार बेफोरखौ लाना आरो गोबां डिपार्टमेन्टनि इक'नमिक्स दङ, फिल'सफि दङ, आलदा आलदा बिसोरो गावसोरनि टिमखौ लानानै दिनैहाय बेवहाय दिन्थिफुंदों। बिनि गेजेरजों बिथांमोना समाजाव बेबायदि मोनसे मेसेज होनो नागिरदों। माने बेयावहाय मोनसेबा जाथि हारि बेयाव खौसेथि मोनसेबा नङा खौसेथि थांनानै थानांगौ, खौसेथियै जों ज' जौगालांनांगौ। बे मोनसे नोजोरजों बे मेसेजजों बिथांमोना दिनैहाय मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठी स्टुडेन्टफ्रा गावबा गाव हारिनि हारिमुफोरखौ दिनै दिन्थिफुंदों। बेबायदिनो दायो जोबनायनि लामायाव फैबाय आरो दायो जोंहा दसे उनावहाय जोंहा अडिट'रियामाव फार्स्ट एक्जिबिसन दङ। बेवहाय जोंनि बेंटल कलेजनिनो जोंहा आफादगिरि जोंहा दङ, गिबि बडिनि आफादगिरि बिथां जोंनिनो मान होनो गोनां EM रन्जित बसुमतारी सारा दंफैयो। दा बिथांनि प्रेजेन्टआवनो जोङो प्राइज डिस्ट्रिबिउसनजों आरो बिथांनि बिबुंथिजोंनो दिनैनि जोंनि बेंटल कलेजनि कलेजआ जोबनानै थांगोन। थेंक इउ सार। दिनैनि तारिखआव बेवहाय सार मा जानो थांगासिनो दं? दिनै बेयाव बेंटल कलेजनि एनुवेल उइक कलेज एनुवेल उइक बेजों लोब्बा लाखिनानै कालचारेल रेलि प्रग्राम दिहुननाय जादों। ओमफ्राय दा जों बेखौ आरम्भ खालामनो सानबाय आरो। सार ओरैनो जेनेबा डिपार्टमेन्टलि ना? डिपार्टमेन्ट वाइज ओमफ्राय बेजों माने मा लाखों कम्पिटिसन लादों आरो। ओमफ्राय डिपार्टमेन्ट वाइज बेलेग बेलेग टिम लादों आरो बिसोर बेखौ लानानै दा ओंखारसिगोन जों। सार थेंक इउ।